ओइ आगै नों मानि बेंकनि फैसा फोजोबग्रा जान' जाया मानो न' होमबालाय सादाखौनो खलासो जादो जाया सादाबो जाया दंखायो खोमा दे होमबालाय माखौथो दुगि पागि दिन्थियो नों जारौ नोंनि बयफ्रेन्डआ आंनिख्रुइ बडि गैसिना नोंनि बयफ्रेन्डआ आंनिख्रुइ बडि गैसिना खौथो दुगा फागा देखायो नोंहा दा नोंनि गार्लफ्रेन्डआ आंनिख्रुइ महर गैसिना नोंनि गार्लफ्रेन्डआ आंनिख्रुइ महर गैसिना ले रे बाबा उठा ले मेरे को नहीं रे इन दोनों को उठा ले। मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।